Hi लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनेल। दिनै आङो कालि पुजायाव फैदों पुजा होनो थाखाय। आदा आं आरो मुनु फैदों, जों साथामबो पुजा होनो थाखाय। नोंथांमोननो आं बेखौनो एसे शेयार खालामनो सानदों। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बेयाव माने इसेबां दामि इदि दखान फैयाखै आरोना, एसे सिम्पोलनि इदि दखान फैदों फिसा फिसा। बेयावनो जोङो सना लादोंमोन आरो फोथा बायदोंमोन आरो। फैबाय थानाया जोंहा आदा आरो आदानि फिसाला बियो। आदायाबो बेयाव